guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि एसएस फेमिलि इउटिउब चेनेलाव बयखौबो फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय। आं दिनैहाय सापागुरियाव थांनो नागिरदों सासे आदैखौ लोगो हमहैनो। स' नोंथांमोनहा नायलांबाय थादो, आङो जेसेबां देखायनो हायो बेखौनो देखायनोसै। नै ओंखारबाय आङो। लोगोफोरजों दा थांनो ओंखारबाय, बिबोनां आलासिजों आंजों। फैद' लेंहरगासिनो। सान्दुं गोसाना ओंखायनो फास्रा लायैसो आं आर'नाइखौनो लाबाय आं। माथो आरोना मोजां नुखायो। फैदो चलो जल्दी जल्दी थावा नायलाय गैयानो माथो। र' बेगा गदों। र' हो गया। लोगोफोर जों दा थांगासिनो दङ सापागुरियाव सासे आदैखौ लोगो हमहैनो। बै गोथां माबामोन आरोना थरमुस गायदोंमोन थरमुस गायदोंमोन। बांगाल मोनसे गायबावो, जोंनि बर'फोरा गायनो रोङा, बांगाल मोनसे गायो। लोगोफोरजों मोनथारसिगोन सापागुरि। नायलांबाय थादो। बङाइगावआव फैबाथाय सापागुरियाव फैबाथाय हाद्रि जानोसो फैनाय जाखायो। बिराद बाखायो आङो। एकदम इम्परटेन्ट खामानि नङाबा आं मालाबाबो फैया। बिराद बाखायो आङो, बिराद हाद्रि आरो लामायाबो बिराद गाज्रि। बै हाग्रामा ब्रिज मोनसान्दियानो बिराद गाज्रि। बिराद सान्दुं गोसा आरो मोनथारसिगोन लोगोफोर। नायलांबाय थादो ब्लगखौ। नै दा जोङो सापागुरि मोनफैबाय। दा मोनफैबाय लोगोफोर। दसे नेनो थिनदों आदैया, दसे नेथ'सै। मासि बायबाय आं बावबाय नङा। थ'दो थांसै इथिमाव। गार्लफ्रेन्डजोंसो टाइम स्पेन्ड खालामगासिनो दङ। नङा बे दसे थाथ' होनदों। नेनो बाबाय लोगोफोर, नेनांगासिनो नै आं गुरबायबाय। जा हाबा दंदां, जा हाबानि गारि थांबाय। माबा थालिर गायलायनाय। मा दंबो जाखो दे लोगोफोर। फाइनालि आदैखौ लोगो हमखांबाय। ओमफ्राय आं आदैखौ लोगो हमनायाव आं भिडिअ खालामनो हायासै। ओमफ्राय आं दा मोनसे लेखा लानानै फैबाय आदैनिफ्राय। आं दा जेरक्स खालामनो होगासिनो आरो। ओमफ्राय बे लेखाखौ आं आइमोननो हैनांगौ। आं दाख्लै आलासि जाफैनाय आइया बिसिनो थांनांगौ। सोलोंथाइ थानानै जा गरम, मास्क गानाबानो थानो हाया। ओमफ्राय मास्क गानाबानो जाया, गरमा थानो हाया आरो बेबायदि। आंना बाबुआबो
बिराद बाबाय बिराद बर मोनबाय माला जागोन बाजै माला जागोन होनलागासिनोथार स' दसे ओइ थान्दाखौ लोंनानै हो थान्दा लों र' बेनिफ्राय आङो माबानोसै थांनोसै आरोना आइमोनाव हैनानै न'आव थांनोसै न'आवबो गामियाव हाबा दङ सासे बिबोनां जायो आरो आङो गामिनि बिबोनां जायो बेनि हाबाखौ हरगोन ओमफ्रायो गोबां आंनाव कमेन्ट हरदों सोरबा सोरबा बाजै नोंसोर गामियाव थांबा नोंसिनाव हाबहैगोन नोंखौ लोगो मोनगोन होननानै आसा खालामनो थाबाय होननानै ओमफ्राय आंखौ लोगो मोनगोन होननानै आं आसा खालामबाय मोनगोन ना मोनला आं मिथिला मोननो हागौ बाट आंबो थांगोन नालाय हाबायाव बेनो मा जागासिनो दङ खामानिया gimana sih? Mana ang खामानि लेखाखौ आं दा हैनोसै आइमोनाव नायलांबाय थादो नै आं दा आइमोनाव सफैबाय लेखाखौ होनानै थांनोसै आरो बे लेखाखौ आइनो होलांनांगौ आंबो लाबाय ओमफ्राय माखासे कपि खालामनानै बिसोर आइमोननो होबाय आरो ओमफ्राय आं दा गामिनि हाबायाव फैबाय आं भिडिअखौ मोजाङै बुंजोबनो हायासै ओमफ्राय आंनि बे फंबायखौ बे हाबायावनो लोगो मोनदों बिथाङा आंखौ बुंखादोंमोन जे आब' आं नोंखौ लोगो हमहैगोन होननानै थेंक इउ स' माच आंखौ बेबायदि लोगो ओमफ्राय हिन्जाव गोदानजोंबो एसे फटक लाबाय आरो बिबोनां जायो आङो एसे फटक लाबाय मोनाखै मोजां नुवासै फटकखौ